जे फासिपुर बाथौनि जे फासिपुर बाथौनि बाथौ धोरोम मुलुगाव बाथौ धोरोम मुलुगाव दङ फासिपुराय बाथौ साजिखौ लाखिनो थाखाय जोङो बानायदों नाथाय जोंहा बिजिरगिरिफोरा गासै 17 केन्डिडेटफोरखौ फाइनालिस्ट खालामदोंमोन बेनि गेजेराव जोङो अनलाइननि गेजेरजों जिथु बानायनाय कमेन्ट शेयार आरो लाइक बेखौ नोजोर होनानै जोङो साजि बानायग्राफोरखौ फाइनालिस्ट लाखिनो हाबाय दा बे रोखोमै जायफोरा फेसबुकआव बांसिन लाइक एबा शेयार मोनदों बेनिफ्राय जोङो फारियै गोजौनिफ्राय गाहायथिं खालामबोयोब्ला जों ओरै मोननो हादोंमोन प्रमिला बसुमतारी सेथियाव दङमोन सागरिका दैमारि नैथियाव कमलेश्वर नार्जारी थामथियाव रिनि बसुमतारी ब्रैथियाव जुगामि बर' बाथियाव सामेलि बसुमतारी दथियाव बास्रि बसुमतारी स्नियाव सोरांबाथि बर' दाइनथियाव फेहेर बसुमतारी गुथियाव सुजुमा बसुमतारी नैथियाव कुइसन थागोन जोंहा स्लाइडआव श' जागोन बेनिफ्राय जायखिजाया ABCD थागोन जाया थाग बेखौ नोंथांमोना फिन होनांगोन बे सोंनायखौ नेक्स्ट गुबुन सासेनि थाखाय जों सोंनाय जाया गासै बिदिनो अपसनेल कुइसन सासेयाव मोनबाखै सोंनाय जागोन नैथि खोन्दोआव थागोन नैथि खोन्दोआव नोजोर आरो बेखेवथि गुसुङै 10 मार्कनि थाखाय नोंथांमोना बेखेवना बुंनांगोन बेयाव सासेनि थाखाय मोनफा हिसाब कुइसन होनाय जागोन बेनिफ्राय थामथियाव एसे एनालाइसिस खालामनांगोन एसे डिसक्रिपसन बायदि होनांगोन बे जाहैबाय नोंनि मोन्दांथिजों फोरमायनाय बिदि मोनथाम राउन्ड दङ बेनि गेजेर गेजेर जोंहा हारिमु मोसानायबो थाफागोन दा जोङो समखौ नोजोर होनानै गोबां बुंनायसो खालामाखै जुदि एनि कुइसन माबाफोर मिथिनो लुबैबा बानायारि नोंथांमोना फिउ मिनिट नों खमाय होगोन नोंथांमोना सोंना लानो हागोन माखौबाफोर बुजियाखैबा आरो जुदि बुजिबायबा जेबो गैला जोङो जागायनो हासिगोन बयबो खनसे जरदार आखाइ खबनानै फरायगोन स्क्रीन ऑन नहीं बेटा प्रमिला बसुमतारीजों थांबाय स्क्रीन ऑन फरायदों दुलाराय बाथौ धोरोमारि आफादनि गायसनगिरि गाहाय फोसावगिरिया जाबाय गाहाय फोसावगिरिया जाबाय बानेश्वर बसुमतारी कान्तेश्वर बरगयारी डॉक्टर मंगल सिंह हाजवारी बब्रुबहन स्वरगियारी सोर सासेया जाबाय साबायखर जाबाय बेनि राइट एन्सारामोन डॉक्टर मंगल सिंह हाजवारी ठीक दं जिरायथ'दों दैमानिसिम नायनो सावरायलायबाय दुलाराय बाथौ धोरोमारि आफादखौ गायसनजेननाय समाव गासै बेसेबां जिल्लाफोरा बाहागो लानो हादोंमोन क दं 16 ख दं 15 ग दं 14 ख दं 13 दा
जागायबाय सागरिका गं 0 कनफार्म ना कनफार्म गोरोन्थि जाबाय गं 15 बिया कमलेश्वर नार्जारिसिम सोंथिया जादों दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि खुंगा 5थि बोसोरसालि जथुम्माखौ बबेयाव खुंदोंमोन? फिननायफोरा दङ क बाथौफुरि गोजौ फरायसालि गुवाहाटी 1999 क नोलोबारि बाथौ आश्रम दैमां दरं 1994 धुपगुरि जरजानि गोजौ फरायसालि गलाघाट 1996 सिजौगुरि उदालगुरि दरं 2002 जागायबाय कमलेश्वर सी जाहासे जिरायदो ब्रैथियाव रिनि बसुमतारिसिम दुलाराय बाथौ धोरोमारि आफाद आब्रुनि सेथि फालिथाय जथुम्माया जादोंमोन क देवलकुसि 1992 ख नोलोबारि दरं 1992 देवलकुसि 1993 नोलोबारि दरं 1993 नाउ स्टार्ट देवलकुसि 1992 कन्फर्म ना 1992 कन्फर्म ना ठीक दं जिरायदो गोरोन्थि जाबाय देवलकुसि 1993 दानिया बाथि सोंथिया थांदों जोंहा जुलामि बर'निसिम दुलाराय बाथौ धोरोमारि आफादनि नैथि मायथाइयारि जथुम्माया जादोंमोन दुलाराय बाथौ धोरोमारि आफादनि नैथि गाहाय नेहाथारिया जादोंमोन मुस्ति सतीश चन्द्र रामसियारि हिरण्य नार्जी मुस्ति बसंत स्वरगेन रुंसारि मानेश्वर बसुमतारी स्टार्ट सी मुस्ति बसंत स्वरगेन कन्फर्म ना थिगानो गोरोन्थि जाबाय राइट आन्सारा हिरण्य नार्जीमोन दा दथि बादायारि सामिलि बसुमतारिसिम थांगोन सोंथि दुलाराय बाथौ धोरोमारि आफादनि नैथि मायथाइयारि जथुम्माया जादोंमोन देवलकुसि गोजौ फरायसालि नोलोबारि बाथौ आश्रम दरं तितागुरि बाथौ थानसालि क'क्राझार धुपगुरि जरजानि गोजौ फरायसालि गलाघाट स्टार्ट जाबाय Three. D. Confirm ना? ठीक दं? जाबाय D. धुपगुरि जरजानि गोजौ फरायसालि गलाघाट जे दुलाराय बाथौ धोरोमारि आफादनि नैथि मायथाइयारि जथुम्माया जादोंमोन धुपगुरि जरजानि गोजौ फरायसालि गलाघाट रायजोफोरखौ आखाइ खबनो खावलायबाय दिस इज राइट आन्सार दानिया स्निथि अर्थात बारसि बसुमतारिसिम
दुलाराय बाथौ धोरोमारि आफादखौ माब्ला दादोंमोन? 16 मे 1990, 16 मे 1992, 16 मे 1993, 16 एप्रिल 1992। C. जायासै जिरायदो। 16 मे 1992 B मोनो। दानिया सिनायोना? 90 बोरायगिरि सोरांबाथि बर'सिम थांगोन। दुलाराय बाथौ धोरोमारि आफादनि गायसनगिरि आफादगिरिया जाबाय मुस्लिम परमेश्वर ब्रह्म, मुस्लिम रुपनाथ बसुमतारी, मुस्लिम वशिष्ठ बर', डॉक्टर मंगल सिंह हाज'वारि। स्टार्ट। राइट आंसर रुपनाथ बसुमतारी। दा फेहेर बसुमतारीसिम थांगोन। सोंथिया जाबाय मा मायथाइयाव आब्रुनिफ्राय एबिएम जादोंमोन? अर्थात दुलाराय बाथौ गौथुम धोरोमारि आफादनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुम बा बाथौ महासभा जादों। 2006, 2009, 2010, 2013। ऑप्शन ए। Confirm. Itu boleh. Itu A belum, D belum, jadi correct answer B 2009. Dania, Sujuma Bosumudasi थांगोन। आब्रुं दाजेननाय समाव धेमाजि जिल्लानि सोर गेदेमाया आखान्थि आफादगिरियाव सायख'जादोंमोन? फिननाय रुंसारि नारद मुसाहारि, रुंसारि नारेन्द्र ईश्वरी, रुंसारि धनेश्वर स्वर्गियारी, रुंसारि मथर बसुमतारी। रुंसारि धनेश्वर स्वर्गियारी माने सी। कन्फर्म। गोरोन्थि जाबाय मथर बसुमतारीमोन। राइट आंसर। दा नोंथांमोननि ऑप्शनल कुइसननि राउंड ए आ जोबलांबाय। दा जोंहा फैबावगोन कबिलानिसिम। दुलाराय बाथौ गौथुमनि आथिखालनि गाहाय दौरिया जादों मुस्रि देबेन बर', मुस्रि काशीनाथ स्वर्गियारी, मुस्रि कृष्णकान्त बर', मुस्रि एहेम बोराइ भायारि। दे स्टार्ट जाबाय। राइट आंसर काशीनाथ स्वर्गियारी। दाना फैगोन जोंनाव सागरिका दैमानिसिम। बाथौ दुमनायाव जरा बागान दै हाबनाय जायो बेखौ जों बयबो मिथिगौ। बेनिनो थामथि बान्दोनि ओंथिया जादों जोनोम, जुलि, थैनाय, मोननाय बबे मोनसेया? थामथि बान्दो सागरिका जुलि ना बिबार जुलि। राइट आंसर। दानिया थांगोन जोंनाव कमलेश्वर नार्जारिनिसिम। सोंथिया जाबाय सनानि आलियाव गुरुफोरनि मुङाव होनाय जरा फाथालिया जाबाय गासै 18, 16, 11, 12। स्टार्ट। राइट आंसर। जिदाइन जरा फाथालि होनाय जायो। एसे गोसायै बुंदो स्पिकार होनानै गिनो नाङा, लाजिनोबो नाङा, जायाबा जायासै आरो गेदेर बाथ्रा नङा। सोंनाय लोगो लोगो खाथियाव फैब्ला नांगौ स्पिकार खाथियाव। दानिया रिनि बसुमतारीसिम थांगोन।
सोंथि बाथौ बिन्दोआव फाथालि बनाय जायो गांसे गांबा गांनै गांदाइन फाथालि माने बिलाइ फिसा फिसायै हानानै जों होनाय जायो गय फाथै होनाय जायो एसे दोनथ'ना जोंहा माबाखौ टाइमखौ लाइजौनि सायाव फिसा फिसायै बिलाइखौ हानानै होनाय जायो बे सायाव गय फाथै फिसा फिसा हानानै होनाय जायो बेखौ जों फाथालि होननानै बुङो बाथौ बिन्दोआव दहायनि सोंनायाथ' जोंहा सनानि हारियाव बाथौ बिन्दोआव बैहाय बै जे सावगारि दं बेहाय होनाय जायो लाइजामबो होनो सोरबा सोरबाया बेखौ गांसे गांबा गांनै गांदाइन गोरोन्थि जाबाय थिगानो दं बेयाव कारेक्टआ गांदाइन जायोमोन सिङावनो बुंनाय जायो हयथ' बेयाव कनफिउसन रोखा जायाखै जेबो नङा दानिया बाथियाव फैगोन जोंहा जुगामि बर'निसिम बाथौ दुमनायनि दाथुम बिखा हेबनाय जराथाम खुन्थियाया सोर गुरुखौ फोरमायो जुगामि मोनसिसि बोराय देबा बोराय मोनसिसि बुरै देबा बोराय देबा बुरै सिउ बोराय सिउ बुरै बि महिला बोराय महिला बुरै बोरलि बोराय बोरलि बुरै सिउ बोराय सिउ बुरै सि मोनसिसि बोराय माइनाव बुरै माइनाव बोराय आरो सि बोराय आरो सि बुरै एम बोराय एम बुरै खुरिया बोराय खुरिया बुरै सि बोराय आरो सि बुरै बबे मोनसे अपसना ठीक दं जायासै बिदि राइट एन्सारामोन ग अर्थात सिमोन मोनसि सि बोराय मोनसि सि बुरै माइनाव बोराय माइनाव बुरै सि बोराय सि बुरै बेमोन दानिया दथि बादायगिरिसिम सहैगोन सामेलि बसुमतारी सिगां मोननो खावलायगोन सोंथि सिजौनि जरा जरा सुनि ओंथिया जादों जर जुलिनि नेरसोन माइनाव बोराय माइनाव बोराय नेरसोन जो जोलानि नेरसोन गुरु जुलि नेरसोन जो जोलानि नेरसोन अर्थात सि ना राइट आन्सार दानिया स्निथि बादायगिरि बारस्रि बसुमतारीनिसिम सोंथिया जादों 18 जरा खेराइ मोसानायनि मादाव नाव बोनाय मोसानायनि ओंथिया जिउ खारदिंनाय जिउ गिदिंनाय सोलेर दैथिंनाय सोलेर गिदिंनाय जाबाय बी ना सी कसं डी सोलेर गिदिंनाय ना ठीक दं जायाखिसै सिया जादोंमोन सोलेर दैथिंनायमोन दाइनथि अर्थात सोरांबाथि बर'निसिम आमथि एबा आवसिया खेराइ फोरबो खुंनाय जायो आसार दाननि 7 खालाराव आसार दाननि 9 खालाराव आसार दाननि 11 खालाराव आसार दाननि 7 निफ्राय 10 खालारसिम आसार दाननि 7 खालाराव कन्फार्म ना आसार दाननि 7निफ्राय 10 खालारसिम बयबो बेखौ लानो जों ए खौ लानो डि खौ लानो गोरोन्थि जाबाय सि सोमोन 11 खालाराव अन्नानै उनथिंनिया एसे उनथिं बुंब्ला गाहाम जागोन खोनाफैनाय जादों नालाय जाहाथे खोनाफैया नायगिरि बिथांमोना एसे लासैयै आरो
जोबनायाव फिननायखौ होनांगौ जादों लासैनो मोनसे खाबु होगोन नोंथांमोननोबो जों माब्लाबा जों खाबु होगोन रायजोफोरनि हगार हरगोन जोङो दानिया गुथि फेहेर बसुमतारिसिम थांगोन मागो दमासि फोरबोआव न'नि सोरगिदिं खुन्दुं आवा सोंनायनि ओंथिया जादों न'खरनि खौसेथि नेरसोन मायाजि सालिनाय माइनाव बेंखननाय न'खरनि खैफोद आफोद थानाय Option D. Option D. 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 न'खरनि खैफोद आफोद थानाय ना एकदम कनफार्म रोखाथार बियो गोरोन्थि जाबाय अपसन ए मोन न'खरनि खौसेथि नेरसोन दानिया सुजुमानिसिम थांगोन सोंथि आसाम सरकारा गोथार बाथौ सानखौ माब्ला आबुं रायजोआरि बन्द सान फोसावदोंमोन ए 1992 मायथाइनि 16 मे बि 1996 मायथाइनि 31 मार्च सि 2017 मायथाइनि 8 डिसेम्बर डि 2018 मायथाइनि 23 जानुवारि ऑप्शन डी कन्फर्म 30 सेकेंड सम लानानै कन्फर्म नंगौना सोंबांगोन कन्फर्म ठीक दं जिरायदो राइट आन्सारा ऑप्शन रायजोफोरा बुंगोन नामा बबे ऑप्शनमोन सि अर्थात 2017 मायथाइनि 8 डिसेम्बर दा आङो सान्दों चकलेट होनांगौमोन होनदों दा जोङो कन्टिनिउ खालामगोन थामथि माबायाव थांबाय जोंहा सेकेन्ड माबा थांबाय दिंखना माने ओमफ्राय सेथि दिंखननिनो माने सि दिंखनाव जों थांबाय अर्थात प्रमिला बसुमतारिसिम फैफिनसिगोन जे बाथौ धोरोमाव खावालि बादाव फोनांनाय जायो जेब्ला सासे मानसिया मोसौ बुथारो गावजों गाव बुलायलायो मोसौ बेदर जायोब्ला सिगुन एबा दाउखा दन्दाजों खिला जाब्ला खावालिया मोनसे रोखोमनि बादा मोनबा दं बे मोनबानि गेजेराव खावालि बादाव मोनसे दा बे मोनब्रै खामानिखौ बबे मोनसेखौ मावोब्ला खावालि बादाव गोग्लैगोन Option C. नंगौना नंगौ टाइमाबो जोब्बाय खुब समाव माखासे बुंबाय राइट बर' बाथौआरिफ्रा मोसौ बेदरखौ मोनजाया मोसौ बेदर जायोब्ला अर्थात जानानै मुवाखौ जायोब्ला खावालि बादाव गोग्लैयो राइट एन्सार जाबाय दानिया सागरिका दैमारिसिम थांगोन सोंथिया जाबाय दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजिराव गासै मोनबेसे दफा दं मोन 40 मोन 50 मोन 60 मोन 70 बबे मोनसेया B. 50 थारमाने 50 आरो मोन 50 दफा रायजोफ्रा सोरबा बुंगोन नामा भारतीय जोंनि बाथौनि संबिजिर मोनबेसे दफा दं सोरबा बुंगोन नामा मोन 60 सोर बुंदोंमोन नामखौ खोन्थानांगौ गोसोम बसुमतारि बिथाङा रौतानि मोजां बाथ्रा अन्नानै थोंसे गसंबा हामगौ केमेरा नुजाथोंसै गोसोम बसुमतारि बिथाङा आखाइ खबजायो दा थामथि
बादायारि कमलेश्वर नार्जारिसिम थांगोन सोंथिया धोरोमारि बावनाय थिनाय खामानियाव दौरिखौ सोर मदद होयो गिसिया दौसि गोथारि आसारि स्टार्ट ऑप्शन बी दौसी राइट आंसर दानिया रिनि बसुमतारिसिम थांबाय गिसिया फिसाइखौ बुयोब्ला बबे बादाव फोनांनाय जायो बादाबो मोनबाखा अगरबाद दाउखिबाद खावालिबाद आरो लावखारबाद बबे मोनसेयाव अगरबाद दाउखिबाद खावालिबाद आरो लावखार ऑप्शन बी को नंगौना टाइमा जोब्बाय बिथाङा जायाखिसै रायजोफ्रा सोरबा बुंगोन नामा एबाराव गोग्लैगोन गिसिया फिसाइखौ बुयोब्ला एसे इन्टारेस्टिं केसा जायाखिसै आरो सोरबा बुंबावगोन मोनसे होबावनि सोरबा बुंगोन नामा ना बादाव गोग्लैनानै गिबाय राइट सारा लावखारबाद बियो दा बाथि जुगामि बर'निसिम थांगोन सोंनाया मुगानि आगदानि बिमुंखौ सोरनो होनाय जादों ए मानेश्वर बसुमतारी बी बेरेश्वर जाना थागोन मानेश्वर जागोन बियो बी बुदौला दैमारि उत्तम चन्द्र केरकारि मन्थुर बसुमतारी बी बुदौला दैमारि कन्फार्म ना कन्फार्म जायाखिसै बे जाबाय मानेश्वर बसुमतारीमोन दानिया दथियाव सामेलि बसुमतारीसिम थांगोन दथि बादायगिरि बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबनि लिरगिरिया सोर ए मदाराम ब्रह्म बी रुपनाथ ब्रह्म सी सतीश बसुमतारी डी रुपनाथ बसुमतारी सिटस जाबाय बे सतीश चन्द्र बसुमतारी जानांगौमोन मदाराम ब्रह्म कन्फार्म ना कन्फार्म जादों राइट आंसर मदाराम ब्रह्म दानिया स्नि बादायारि बारस्रि बसुमतारी मोन्थोर रायसंनायनि गिबियावनो सोर गुरुखौ गाबज्रिजेननाय जायो गुरु मोनसिसि एना गुरु सि बोराय आहम गुरु स्टार्ट दे आहम गुरु ऑप्शन बबे डी ऑप्शन राइट आंसर जोङो आहमखौ गाबज्रियाबा जों मोन्थोरखौ रायनो हाया दाइनथि सोरां बाथि बर' बोहैथि बोसोराव कार्बि आंलंनि लांहुं दिनियारियाव खुंनाय एबिएमनि बोसोरारि जथुम्माया खुंगा बेसेबांथिमोन खुंगा 12थि बी खुंगा 10थि खुंगा 11थि खुंगा 9थि बबे मोनसे ऑप्शन बी नंगौना खुंगा 12थि ना 12थि 12थि बबे मोनसेखौ लानांगौ बुंदो दानिया बबे मोनसेखौ लानांगौ 12थिखौ लाथारनांगौ नंथारगौ
The right answer is my name. Congratulations. Song थानायखाय 30 सेकेन्ड समनि गेजेराव मोननैखौ बुंनानै मोनसेखौ कनफार्म खालामनो हानायखाय जों मानिनानै लाबाय। दानिया फेहेर बसुमतारीनिसिम बाथौ धोरोमारिफोरा दोरसि आसारखौ माब्ला खुङो? दोरसिखौ बुजिदोंना? दोरसिखौ बुजिदों? आरे थिग दं। फिननाया दोरसि जेननायनिफ्राय 6 दानाव 5 दान जाब्ला 7 दान जाब्ला 3 दान जाब्ला बे ब्रेनखौ बोलो होदो। थाम दान एकदम ठीक-ठाक ना? दा रायजोफोरा सोरबा फिनहरगोन नामा? माब्लामोन बियो? मा दानाव मा समाव जों दोरसि आसारखौ खुङो? रायजोफोरा बेसेबां दानाव? दोरसि जेननायनिफ्राय 6 दानाव 5 दानाव 7 दानाव 3 दानाव 5 दानाव नंगौना? ना रायजोफोरखौ मोखासथ'सो बुंदों? आं रायजोफोरखौ मोखासथ' बुंनाय बायदि मोनबाय। 3 दानाव बेखौ मोखासथ' बायदि मोनबाय। माब्लामोन? जायखिजाया मोनसे बुंबाथ' जाथारसिगोन ना मोननैल' जासै? जोंना 6 दानाव दं। 6 दानाव दं जोंना। दानिया जोबथि अर्थात 0% माबा सुजुमा बसुमतारीसिम बे दानाय जाबाय। दानाय लुनाय आरो आगर आखाइ एरनाय फोरोंजेननाय गुरुआ सोर? आग्रां बोराय, रजं बोराय, रजं बुरि, सं बोराय, सं बुरि, एमाव बोराय, एमाव बुरि। स्टार्ट। आग्रां बोराय, आग्रां बुरि। राइट आंसर। दा जोंहा खोन्थाम थांबाय। आं बादायगिरिफोरखौ गलायदों चकलेटखौ लाबोनो एसे मोजांसिन जाबावनायनि। दा जोंहा ब्रैथि बेंखनाव थांसिगोन प्रमिला बसुमतारीसिम। खेराइजों लोगोसे मोसानाय मुसुरनाय फोरोंजेननाय गुरुआ सोर? रजं बोराय, रजं बुरै, इहु बोराय, इहु बुरै, आफाव बोराय, आफाव बुरै, महिला बोराय, महिला बुरै। स्टार्ट। आफाव बोराय, आफाव बुरै। एकदम कनफार्म ना? सम थानायखाय सोंफिनदों आङो। ठीक दं, बय मोनसेखौ लानो जोंना डिखौ लानांगौ। रायजोफ्रा मा होनो? बि आरो जोंहा डक्टर नरेश नार्जारि सारा चकलेटखौ लाथारसिगोन थारमाने। चकलेटखौ आराम खावलायथारबाय डक्टर नरेश सार। साबायखर थाबाय। बे थारमाने सारनो होआमोन, ओरैबायदि गोराहै थाबाय सारा बिसोरनो खाथा। बेयाव रावबो गैलाथारमोन, बेनिखायनो बिथांमोना होनाय जाबाय। दा नैथि ना सागरिका दैमारिसिम थांबाय। जथा दामजु सोरजिनाय गुरुआ जाबाय। जथाखौ सोरबा गुरु सासे दिहुनदों, बे सोर? फिननाय दङ। ए बोरलि बोराय, बोरलि बुरै, जौमोन बोराय, जौमोन बुरै, महिला बोराय, महिला बुरै, आहम बोराय, आहम बुरै। ऑप्शन सी महिला बोराय, महिला बुरै। नंगौना?
Option C, महिला बोराय महिला बुरै एकदम राइट आन्सार राइट आन्सार नेक्स्टआव बावाखै लोगो लोगो एन्सार होखादों दानिया कमलेश्वरनिसिम आगोमा कमलेश्वर बार मोदैखौ मोनजुनि रावनि मा बुङो आगां राजखुंग्रि खैला थाइलुम दे ऑप्शन ए आग्रा कन्फर्म दे कन्फर्म खालामो बेलाय रायजोफोरा सोरबा बुंगोन नामा गोरलै थारिखै हरबाय आरो सि सोनो हले खैला रायजोफोरा खैला संनायखौ हैजायो दा ब्रैथि रिनि बसुमतारिसिम इसोरा बे खिदाब बाथ्राखौ सोरजिनाय गिबि रिंसारथि रिं सोदोबजों माखौ सोरजिदों दे इसोरा थारमाने ओं रिं क्लिं फोरचे बे मोनबा सोदोबजों मोनफा मुवा सोरजिदों बिनिनो रिं सोदोबजों बबे मोनसेखौ सोरजिखो दैखौ सानखौ बारखौ अख्रांखौ माखौ ऑप्शन ए को एकदम कन्फर्म जाना बबे मोनसेखौ लानो दिखौ लाथारनांगौ थिगाव दि बिथाङा दिखौ होदों अख्रां होननानै रायजोफोरा सि बारखौसो मोनो बारखौ थिग सोदोबजों बारखौ सोरजिदोंमोन ओंजों अख्रांखौ सोरजिदों थिगानो दं दा जुगामिनिसिम थांगोन बारि मोनथामनि सेथि बारिनि ओंथिया जाबाय जुगामि बारि मोनथामनि सेथि बारिनि ओंथिया जाबाय जोनोमनिफ्राय थैनायसिम दोरसिनिफ्राय थैनायसिम थैनायनि उनाव सोरगोसिम दोरसिनिफ्राय जोनोमसिम जादोंमोन माबाया बिया जोनोमनिफ्राय थैनायसिम दोरसिनिफ्राय जोनोमसिम दोरसिनिफ्राय थैनायसिम सिगाङाव बिया जोनोमसिम जाबाय थैनायसिम जाबाय बबे मोनसेया जोनोमनिफ्राय थैनायसिम कन्फर्म ना ठीक दं एन्सारा जादोंमोन दोरसिनिफ्राय जोनोमसिम अर्थात बेहाय थैनायसिम जानांगौमोन नालाय बे बिया जादोंमोन बिया ठीक दं नेक्स्टआव जोङो सामेनि बसुमतारिसिम दुलाराय बाथौ धोरोमारि आफादनि थामथि गाहाय नेहाथारिया सोरमोन फिननायाव दं सतीश चन्द्र नार्जीयारि मुस्ति हिरण्यका नार्जी मुस्ति बसन्त स्वर्गियारि मुस्ति नीलकान्त बागलारि हिरण्यका नार्जी एकदम कन्फर्म करना बबेखौ लानो मा बुंगोन बबेखौ लानो ऑप्शन ए को लाथारनांगौ कन्फर्म थिग दं रायजोफोरा मा होनो
ए आरो राइट एन्सार ए बिथाङा उद्र खालामनानै 30 सेकेन्ड थानायनि स्टपखौ होदोंमोन सतीश चन्द्र मुसाहारि दा स्निथियाव थांगोन बारसि बसुमतारिसिम सोंथि बिहामजो मंलिनि गुबुन मोनसे मुङा एन्सार जादों आसागि बैसागि दौदिनि खेमफामालि सी दौदिनि कन्फार्म कन्फार्म ना खाबु होनाय जादों 30 सेकेन्डसिम ऑप्शन डी इन्दिनानि सम बारबाय दा जोङो सिगां बुंनाय सिखौनो जों लानोसै रायजोफ्राखौ मा होनो डी खेमथामालि सगेरा बुरजा जाबाय नामा सगेरा बुरजा जाबाय जों दाहा लाफिनगोन दा दाइनथि सोरां बाथि जिदाइन खेराइ मोसानायनि सात हामला सिमफानि मोसानायनि ओंथिया फिननाया फैदों पापनिफ्राय बारग'नाय संसारनि माया सौसिनाय रागा हमथानाय गोसो हमथानाय स्टार्ट पापनिफ्राय बारग'नाय ऑप्शन ए एकदम कन्फार्म ठीक दं बे बिथाङा डाबल कन्फार्म खालामबाय जे रायजोफ्रा मा बुङो ए खौ होबाय बिथाङा डी बी राइट संसारनि माया सौसिनाय समेत लिरजायो आखाइ खजायो संसारनि माया सौसिनाय दा गुथियाव जों फैगोन फेहेर बसुमतारिनिसिम जिदाइन खेराइ मोसानायनि लाइमुं सिबनाय मोसानायनि ओंथिया फिननाया ओंखारगोन गाव गाव आवथेनाय हारिमु दिन्थिनाय पापनिफ्राय बारग'नाय गोथार सैथोनि नेरसोन गावखौ आवथेनाय ऑप्शन ए कन्फार्म ना एकदम कन्फार्म कर कन्फार्म दे थिग दं रायजोफ्रा मा होनो सोरबा खाथियाव सि होनालासे बुंखुमा हरदोंमोन बेबो नंगौ नङा सोर बुंगोन खोनायाखिसै आं खाथियाव सि होनबाय राइट एन्सारा सि आनो पापनिफ्राय बारग'नाय सोरबा लासै बुंखुमादों हयथ' मोखासो बुंबाय थाबाथाय थिग खोनायाखै दा बे दिंखरनि जोबथा जिथि नाम्बार सुजुमा बसुमतारि ओंखाम गोरलै फोरबो एबा बेनि सिगां माइनाव लायनाय समाव बेसेबां माइ गसा हाना लाबोनाय जायो ऑप्शन सी गसाबा कन्फार्म ठीक दं कन्फार्म नुयो गसाबा आं एन्सारखौ कन्फार्म खालामना आइजोफोरखौ बुंबाय खावलायबाय आइजोफोरखौ खावलायबाय माइनावफ्रा मा होनो बिथाङा एन्सारखौ गसाबा होनदों नंगौना माइनाव लायाखै होनबाय नंथारगौ राइट एन्सार बिबा नंगौ गसाबा आखाइ खमजायो जों मेंब्लाबो बुलिया एकदम कन्टिनिउ बे रावखौ लांखाबावनोसै मोसानो थाखाय जों रेडि खालामनो फरायदों मोसानो थाखाय एसे रिलेक्सेसन लानि आरो लोगो लोगो जोङो
खोन्थानो जोङो बिजिगि बिथांमोनखौ खावलायगोन। दा प्रमिला बसुमतारीसो बुंबाय दोरोङारि बर' न'खरनि साहा फारसे थानाय न'खौ मा बुङो? एकदम गोरलैथार बिसोरना। दोरोङारि बर' न'खरनि साहा फारसे थानाय न'खौ मा बुङो? इसिं, अखं, खफ्रा, न'मा न'। इसिं कनफार्मथार एकदम गोरोन्थि गैथारला थिग दं बिथाङा इसिंखौ बुंदों दा जोंनि माइनावफ्रा मा होनो न'मा न'सो होननाय गोरोन्थि जाबाय बिदि रायजोफोरा न'मा न'मा दानिया नैथि सागरिका दैमारिसो थांगोन सागरिका दैमारि दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलानि लावथाइ आरो अरथाइनि रुजुथाया फारियै A 2:3 B 3:2 C 5:3 D 3:5 Option B. B 3:2 रायजोफोरा मा होनो? 3:2 ऑप्शन बी को होदो राइट आंसर दानिया कमलेश्वर नार्जारिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलायाव थानाय गोमो बोराइ गाबनि ओंथिया मा? ओंथिया जादों राइट स्टार्टिं बावसोमनाय आरो सहायनाय गोथार सैथो गोजोन सुदेम आरो गोसारनाय गोहो बोलो आरो सोरां राइट आंसर बावसोमनाय आरो सहायनाय दानिया रिनि बसुमतारीसो थांगोन आरजनि आखुथायखौ नायनानै दुलाराय बाथौ गौथुमा आरजफोरखौ मोनबेसे बाहागोआव रानो? ए मोननै बी मोनथाम सी मोनब्रै डी मोनबा कनफार्म नङा थिग दं जेबो नङा जिरायदो बिनि राइट आन्सारा डी थारमाने आरजखौ मोनबा बाहागोआव राननाय जादों जेरै हांख्रायनाय माइनावनि आरज बिबार बावनाय आरज बेनिफ्राय गासैबो बिदियै मोनबा दं बे हिसाबै बेनि राइट आन्सारा जादों डी दा जुरामि बर'निसिम गोथार बाथौ सानाव गाहायै सोरनि मुङाव बावनाय जायो? एन्सारा सि बोराइ सि बुरै मोनसे सि बोराइ मोनसे सि बुरै बोरलि बोराइ बोरलि बुरै आहम बोराइ आहम बुरै ऑप्शन बी रायजोफोरा मा होनो? सी को होदो अर्थात नोंनिया गोरोन्थि जाबाय सी को होबाय दा दथि सामिलि बसुमतारीसिम सोंनाया जादों बाथौनि बावनाय थिनायाव अजानो बावनाय जादों बावनाय थिनाय आरो आरज खालामनो हानाय दिदोमथावनिखौ बुङो बाथौ बिथा बावसालि थानसालि खेराइसालि कनफार्म बाथौ बिथा बयबो बेखौ लानो